गेटआ बेनो हाबलांसै मेन हाग्रामा दालां Only for the people of Assam. Everybody make some noise. गैला गोजांजोब्बाय जाला आथिं रुबायजोब्बाय बेखौ जानानै गरम खालामगासिनो जाला दैजिं फेस्टिभेलाव फैग्रा बियो एक नम्बर नाजाखाला बार स्रो स्रो फैजोब्बाय गान खनगासिनो दङ बिसा लेन्डसेकर गान खनगासिनो दं नै नैबेहा रेम वाक खालामनो नागिरदों नै रेम वाक ओइ गगा मोनबाय जाला जालालै देग्लाय जोंना प्लेन क्रेशा माला क्रेश जानाय जाखो प्लेन क्रेशा दैजिं लिरनाय दङ सिनायालै केमेरा बारा मोजां नङा बिदिनो खालि जाग्रा लोंग्रा बे लाइट नुहोनाया खालि जाग्रा लोंग्रा गासिबो ऐसे नहीं आएंगे वो ऐसे नहीं आएगा जोर से आवाज करो तब आएगा वो जोर से दाबो कमप्लिट जाबाय रिसेपसन अफिस नो बे रिसेपसन अफिस
नहीं बम Thank you so much. Thank you. आसाम आप लोग की आवाज नहीं आ रही है अब तक जोर से आवाज करो Make some noise for Johnny Gandhi, everybody! Thank you so much. Thank you so much. It's the first Johnny time you're Gandhi. performing on stage. What an artist! Thank you. Yes, thank you. Thank you for singing along. Johnny And this is the Gandhi. best song we can ever play to. You guys were amazing. Absolutely. Thank you. VIP थाग्रा बियो VIP फोर जिरायग्रा नांला बेखौ नायला Oh, मेन स्टेजआ मोननै VIP थाग्रा बेनो VIP साजायनांगौआ बहुद दंबावो दिनै 27 थारिख फार्स्ट डे साजायनांगौआ दंबावो बहुदनो दा बेखौ मा होनगोन हास्लाबाखसै बिसोरो मोजाङै सिगांनिया एसे साबसिनमोन लाइटिंआबो दा बेयाव खालि लाइटआनो गुफुर गोजाजोब एसे माबा होनांगौमोन कालारिं होनांगौमोन लाइटफोरखौ ना होमबा एसे मोजां जागौमोन आरोना नैबाव I love Daijing फेस्टिभेल दङ I love Daijing Daijing फेस्टिभेल बेनो बॉम्बे में एक डांस ओके हम लोग रास्ते में नाचते हैं अनिल कपूर के पिक्चर में बहुत फेमस किया आप लोग कर सकते हैं पक्का ओरै नायलांनो एसे एक बार ट्राई करें साथ में 1 2 1 2 3 लेकिन अब आपको मुझे मैच करना है Welcome to Daijing Festival boating ride नो boating ride बिलाय नायदो नुबाय दा boating ride नोंसोरनि ओरै दै बारनानै जेबो गैया दैजिङा नैबेनो बटआ नै नायदो बेयावनो नोंथांमोना राइड खालामनो हागोन आरो दालाय बटिं राइड मोननै मोनथाम दङ ओमफ्राय हावबेनो दालां हावबे दालां होनाय दं आरो ना मोननै बेयाव बे गोजाननिया हाग्रामा दालां नैबे नै दैजिं फेस्टिभेल लिरनाय दं आं मोनसे थांगासिनो दं बेयाव सेल्फि पइन्ट आरो ना सेल्फि लाग्रा पइन्ट बे आं थांगासिनो दं नैबेनो नोंथांमोना सेल्फि लाफैनो हागोन बेयाव फैनानै सेल्फि DSLR केमेरा लानाबो मोजां जागोन केमेरामेन गैया गाखोगोन साजायनाया बक्वासलै एबाना जाथाराखै सिगांनिया एसे साबसिनमोन मोजां मोनाखै आं एबारनि साजायनायखौ दैजोंबो दै बारनानै आगोलहाय साबसिन जादोंमोन आरो अब
आरोबाव दैयाव मोनसे माबा दैजिंनि माबा दङ नाम लिरनाय दैजिं गेजेराव लिरनाया एसे मोजां जादों नैबे दैजिं नैबे दालां नैबे बेम्बु ब्रिज फार्स्टनिया ओमफ्राय बे लास्टनिया जाहैबाय माबा दालां आरोना बेसिनो बायह्रायाव बानायनाय दङ एक काम करते हैं डील करते हैं शो के बाद यहाँ पे लोग आपसे ले लो जिस जिसको मजा नहीं सुनना है पीछे मिलना ओके बे आरो मोनसे दाबो मेन जालागासिनो थौ आप लोग जो प्यार देते हो बिल्कुल देखता भूलिया तो आज मैं फिर थैंक यू और मुझे ये भी कहना है कि अगर आपको लग रहा है कि शो खत्म हो रहा है इससे बोलो आप लोग बिल्कुल लग रहे अब इसको पार्टी शुरू हुई है dalangnya tanggalan Sibu Restaurant si restoran So on the Abhito party शुरू drop out and come back on the Abhito party शुरू हुई है Okay, सारे हाथ ऊपर, let's go. चलो यार अपने समंदर भी पुल पे चले तू चले उस पे आवे चलो शहर हो अपने पैरों तले get your hands up चलो यार अपने समंदर
है कि नहीं? अगर नहीं है तो और मेहनत करूंगा भाई। आप सच बोलोगे, आप गलती नहीं हो। अरे रावना होबाय पक्का थांनायनि पूरी बॉडी का ट्राई। हा जों थांसै भिडिअ खालामदों गैला नै गोजांनानै लटारि खेरा नै जोंनि बर' कालचारा बड'लेण्ड कालचार बर' कालचार ओके, एक हम लोग एक थोड़ा सा भजन टाइप का गाना करते हैं, फिर इससे आते हैं, ठीक है? अगर आप लोग का मूड हो तो। अरे कि नहीं हुआ यार, थांसै जोब्बाय स्कूल में बहुत मजा आता है। दैजिं 27 बाय बाय मेन गेटआ फट' लानो हागोन बेयाव बर' गामिया बेनोमोन थांलालै देखायला मानसियानो जाया आं फसायाखिसैलै दैजिंखौ Dann sag ja auch, was machst du musst du? नायल'ब्रा बेयाव दावराव जागोन नायल' जोब्बाय जोबजासे थाथारबाय जों बेसेबां जाखो 12टा पास जाबाय